खुलुमबाय लोगोफोर गुड मर्निं दा 6टा जाबाय ओमफ्राय सिखारनायाथ' आङो 5टायाव सानफ्रामबो सिखारो एसे एक्सारसाइज खालामो ओमफ्राय दा आंनि किटचेनाव दङ नै आं सिखारबा मात्र मोखांल' सुनानै दङ जेबो सिखारनानै जेबो खालामाखै ओमफ्राय दै सिखारदोंमोन आङो दै गुदुं गिलासनै लोङो बिनिफ्राय लोंखांनायनि उनाव आधा घन्टासो थानानैसो बे फिथाइ दंबा फिथाइ जाबाय ओमफ्रायो फिथाइ जाखांनानै उनावहाय आरो 10-15 मिनिटसो थानानै ओमफ्राय साहा लोंबाय आरो साहा लोंबा माबा मोनसे जाबाय बेबायदि जायो ओमफ्राय दा आङो नै नोंथांमोननो आं खनसे सिगाङाव माने आं मैगं फोनाय भिडिअ हगारदोंमोन ना ओमफ्राय दा आं बेखौ आङो बे मैगंखौ आं मोनजाबाय माने आङो भिडिअ हगारनाय जायाखै गेजेराव खेबनै आं जाबाय माने आंनि आन्थाल' फोनाय नालाय एसेल' नालाय आंनि आन्थाल' थोयो खुनुरुखुम रावनोबो हरनो हायाबो ओमफ्राय दा आङो दिनै खाबावनो नागिरदों बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांदो अननानै नोंथांमोनहा प्रिया नार्जारि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै हो नोंथांमोनहा बिदिबा नायलांदो आं दा खाहैनोसै मोनसेल' मैगंखौ बेसे जाबाय थानो लोगोफोर बेलेग जानो लुगैयो बेखायनो आं दिनै मैद्रु जानोसै बोथोराबो थिग नङा बारा खानो ओंखारबाय एकदम बोथोरा दिनै एसे बोरैबा फुंनिफ्रायनो अखा दोमैनो नै आंनि मैगङा नायदो फालें मोजां जादोंना मैगङा बे जाहैबाय फालें एकदम गोथाङै जाजायो अर्गेनिक पियर अर्गेनिक नायदो बे लाफा नै लाफाया जाहांबायना आं फोनाय बियो माने गारना होबानो सोबबो जाजोबो आरो खेबसेल' जावफ्लेनानै डाइरेक्ट जावफ्लेबायबो डाइरेक्ट बेगर फोबायबो आं जेबो हाखौ माबा खालामाखै ओइदिनखालि जावफ्लेनाय भिडिअ होदों ओइदिनखालिनो फोखादों नैबे मुला बेहाय बेसरबो बिराद दङमोन माने आं फुजोब्बाय आरो फुनानै जाबाय ओमफ्राय बेखौ मुलाखौ बेदर जानो होनानै दोनदां एसे बेबो मद' जाथारबाय नै मुलाया बे दाङा ओमफ्राय नैबे गोखै फालें बियो बे गोखै फालें नैबे टमेट' टमेट'फ्रा बिबार बारबावबाय बिसोर बिबार बारबाय बे गोखै फालें दुन्दियाया मोनसे दुन्दिया गोजा दानिया खानोसै लाफाया बिसिम लावबाय आरो नै बे लाफाखौ खेबस'जोबनांगौ बानलुबो दंबावसै बेबो अर्गेनिक गासैबो अर्गेनिक आं बेखौ थावबो होआ जेबो होआ रुबावगोनसो आङो रुनानैसो जागोन फुरा डाइरेक्ट दै एसे होनानै सारायाव डाइरेक्ट होखायो बिदिब्ला नायदो नोंथांमोनहा लोगोफोर मोजांथार एकदम गुदि खिलिनाय गुदियाव खाबा थाब खिलियो आरो माने बे रोदोमनायनि गुदियाव नै फालेङा गिदिर जाबाय खानोसै दा
फुथारगोनसो आङो ना गांखंखौसो खायोथाय फुथारनोसैलां गुबायसो बियो नै फिसाया बथलखौ बाहाय गाहरसै एसे गेसें खालामनानै होनांगोनहाय जासिगोनदां दोनथ'नोसैलाय बेखौ मालाबा जानोसैलाय लाफाखौ खानोसै दाना एकदम सारायावल' गारसनगोन आरो थावबो होआ बानलुबो होआ संख्रिल' होनानै आं बिदिनो जाखांबाय खेबनै लोगोफोर ओरैबायदि गोथाव माने अर्गेनिकनि टेस्टआनो आलदा आरो आसरित मोन्दों आं नङाबा मैद्रुखौनो जानो बायो ओमफ्राय ओरैबायदि मोजां आरो बिराद टेस्ट जायो खाखांबाय लोगोफोर नै दा सायनोसै खेरखासे मोनखाबाय एसे जानोसै लोंनोसैसो खोमा आङो मा होनो साहा फुदुंनो सा मौसुमिखौ जाखांबाय मौसुमि जाखांबाय ओमफ्राय आधा घन्टासो जाबाय मौसुमि जानाया ओमफ्राय गेस जरायनोसै साहा फुदुंनोसै नैबे गाइखेरजों लोंग्रा हालदै ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंख्रियाव होग्रा हालदै सिनि सापाति माइरंआलाय आंना रुनाय जायो रुनायसो नै लोगोफोर आं नैबे सायपातिखौ लोङो
बेखौ ओरैबायदि मोजां एकदम लोंबाथाय लोंदावबाय थानो गारनो बागोन नोंथांमोनहा आंबो खेबसे लोंजेननायनिफ्राय आङो बायबाय थादों ओमफ्राय गोमो जाखायो एकदम आरो माने एलाइसि साय ओरैबायदि गोमो जाखायो आं सापातखौ दासो होदों ओमफ्राय मोदोमोबो गोमो कालारानो आलदा जायो आरो बे माजबात ओमफ्राय जेन'बा माजबात थाजबात दंना माजबातखौनो हायस बाहायोना मानसिफ्रा ओमफ्राय मोजां नङा माजबातआ लासैनो गाज्रि जालांबाय जि मोजां गोमो जाबोबाय होग्रोमोना ओरैबायदि कालारफुल जाखायो सायाबो जि टेस्ट जायो साहा लोंसै लोगोफोर फुंनि साहा साहायाथ' बे सापात टिजों ना बिराद गोथाव जाखायो साहा लोंनोबा बेरायनो फै मालाबा बे सापातजों साहा लोंनोबा आरो खाथि खाथिया फैबानो जाबाय